आंनि मुङा श्री सोमदोन बर', गामि कारिपारा, डिस्ट्रिक्ट बाक्सा, PS गरेस्वर। माने आङो बिराद दुखुआव दिनै फोरमायनो नागिरदों। माने थांनाय आङो जानुवारिनिफ्राय नै अमा फार्मखौ आङो स्टार्ट खालामदोंमोन। निजा फैसा खरसा खालामनायनिफ्राय आं 3 लाखसो थाखा खरसा खालामदोंमोन। बिनि उनाव मास मोनसे सिगांनिफ्राय आंहा ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जानानै फैबाय। माने मास मोनसे सिगांनिफ्राय आंना मासेयै फ्राय दिनैनि सानाव लागै 23टा अमा गोमाबाय। दिनैबो बिमा माथाम गोमादों, फिसा दङमोन 17टा फिसा। बिमाफोरखौ भेटेनारिनिफ्राय फैनानै पस्टमर्टम खालामदों। रिपर्टखौ 10 दिनसो उनाव मोनगोन होननानै बुंदों। खिन्थु मा जाहोनाव आंनिया बिदि इमान माने 30 थाखालाय अमा थैखो आं दिनै जाहोनखौ हमनो हायाखै। भेटेनारिनिफ्राय बुंनाय बायदिब्ला सुइन फ्लु होननाय जि बेराम, बेखौनो बिसोरो सासपेक्ट खालामदो। दा आं बेखौनो बुंनो सानो जे भेटेनारिनिया फार्स्ट आङो जेब्लासिम फार्स्ट माने 1 मास सिगांनिफ्रायनो स्टार्ट जिहेतु आंनिया जादों, आं 1 मास सिगांनिफ्रायनो लिंनानै माने ट्रिटमेन्ट खालामहोदोंमोन आरो। माने इन्जेक्सन होयो फैनानै, मोजांबो बुङा मा इन्जेक्सन होयो। बिनि उनाव बिजि होखांनायनि उनाव उनखालिनो थैना थायो अमाया। गिदिर फ्राय 80 किल' 90 केजि बिदि जादोंमोन अमाया। आंनो जेबो बुङा, बेरामनि सोमोन्दै जेबो बुङा। फैनानै खालि बिसोरो दांना नायो, बिसोरो टेम्पारेचारबो मारिना नाया, थार्म'मिटार मारिना नाया। खालि माने फैनानै बुङो मा लोमजादों होननानै। इन्जेक्सनखौ होलाङो, मालाबा बेला मोनसे थायो, मालाबा सानसे थायो थैनाय। बिनि उनाव आरो हरनि गेजेरावनो अमाया थैनानै थायो। गरेस्वर डिपार्टमेन्टनिफ्राय फैयोमोन, गरेस्वर भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय फैयो। दा दिनैसो सेम्पोलखौ लांदों, आगोलाव लाङाखै। सेम्पोल आगोलाव लाङाखै। दिनैसो माने आङो बुंनायखाय बिसोरो बेखौ टेस्ट खालामनांगौमोन होनना बुंनायखाय बिसोरो लांदो होननानै। बेखौ आं बिसोरनिफ्राय आरो मा रिजाल्ट मोनो, बिथांमोनासो मा रिजाल्ट होयो बिथांमोनासो मिथिसिगोन। आरोबा बेमारा मा जादों, बेरामा मथे खारफाया। बिसोरखौ फुङाव लिरबाथाय बिसोरो फुङाव फैनो हाया, बिसोर बेलासि फैयो। माने बिसोरा अफिस टाइम होनना बुङो, फुंनि टाइमाव अफिस टाइम, बेलासि थांगोन बिसोरो। बिनाव बेलासि बुङो 2टा बाजाबा 1टा बाजायाव फैगोन होननानै मोना 2टा 3टा बिदियाव फैयो। माने बारे फन खालामबाय थानांगौ। बिथिं माने जोंहा गोसोआ गाज्रि नांबाय थायो, माने एसे थाब जागौबा खिन्थु फैया बिसोरो बारे। नैबे समाव नोंथां टटेल आंनाव गासै फिसाजों लाबजों फ्राय 60सो अमा जागौमोन। पिगलेट माने गोरलैजों लाबजों 60निसो आप जागोन, 70सो जागौमोन। ओमफ्राय दा नै जिखिना दंबावो बेखिनियाबोथ' माने बासिगोन बा थांनानै थागोन बेखौ आं आसा मोनाखै। मानो होनबा बे बेरामाव गोलैनानै दोङो। माने बियो हयथ' दायोबा गाबोन फुङाव बिसोर थैखागोन आरो दाना जाया। बिसोरो भेक्सिन जेबो होआखै, खालि बिसोरो लोमजानायनि आरो एन्टिबायटिक होयो। लोमजानायनि इन्जेक्सन मोनसे होयो आरो एन्टिबायटिक मोनसे होयो। नैबे समाव खावलायनो लुगैयो जे आं माने गावनि इसिबां रां खरसा खालामनानै बानायदोंमोन। माने जिहेथु दा सरकाराबो जिहेथु एसे बे माबा फिसिनाय स्किल डेभेलपमेन्टनि सायाव एसे बुंबाय थायो, नोजोर होगासिनो। बेफोरखौ माबा खालामनानै एसे जोंफोरखौ एसे नायहरबा मोजां जायोमोन आरो। नैबे समाव बिथांखौ बेखौनो खावलायनो लुगैयो जे बिथाङा जाहाथे नैबे नोंथांमोननि बिजोंजों गम मोननानै जाहाथे आंखौबो एसे नायहरो। बिखौ आङो मिजिंथियो बिथांनिफ्राय। जाहाथे जोंफोरबायदि आंबो दासो जाफुहां फार्मार, माने गोदानै जानुवारिनिफ्राय जिहेथु बुंनानै बानायजेनदोंमोन। बे अबस्थायाव आंहा बिदि जाबाय। बेनिखायनो आं फ्राय आंना कन्ट्राक्सनानो फ्राय 1 लाखसो थांदों। कन्ट्राक्सनाव बेनि उनाव आंना बे दानानिफ्राय पिगलेटनिफ्राय बेनि उनाव आं गिदिरबो बायदोंमोन। फ्राय 3 लाखसो आंहा खहा जादों आरो दा बर्थमान। ओमफ्राय बेयाव आङो मथा मथि आंहा माबा हिसाबै फाननानै आङो प्राय 5 लाख बा 6 लाख ओरै फैगौमोन आरो आङो फाननानै। खारन आं फिसानि थाखायसो बानायदोंमोन नालाय। फिसायाव जिहेथु दानि बेसेना एसे दङ, 5,000 6,000 हिसाबाव प्राय 6 लाख 7 लाख ओरै जाहैगौमोन आरो आं दा
जोंनि BTCनि मानगोनां राकेश ब्रह्म सारखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों दे माने बिथाङा जाहाथे आंखौ नैबे अबस्थायाव एसे नायफिनहरनायखौ आङो लुबैयो आरो बिथाङा एसे जिहेतु दाउ अमा फिसिनायनि सायाव एसे नोजोर होगासिनो बा एसे माबानि सायाव बुंगासिनो माने बिखौ एसे डेभेलप खालामनायनि बा बेबायदि मदद खालामगोन बेफोरखौ बुंगासिनो बे रोखा हिसाबै आंखौबो एसे नायफिनहरनायखौ आङो राकेश ब्रह्म बिथांखौ जोंनि BTCनि EM बिथांखौ आङो खावलायनाय थाबाय आरो